हेल' लोगोफोर नै जोङो बावखुंग्रि हाजोआवहाय मेला जानो थांनो नागिरदों नायनो फेमिलियै गोबां दङ फेमिलि बेलाय नै आरो फैबावगासिनो आरोना थाबायनानैसो थांगोन लोगोफोर गारिबो सोखायानो खाथि जाखायो नालाय ओंखायनो थाबायनानै थांसै जोङो लोगोफोर नायलांबाय थादो गिनाय मोनफैबाय लोगोफोर फुजायाव नायनानै लोगोफोर नोंथांमोनहा सफैबाय गोजोनबाय लोगोफोर हाजोखौ दसेल' थांगोन हाया बायदि मोनखाबाय गाखोनो दानो आयौ लोगोफोर खुनुरुखुम एसे फैथारबाय मोनबाय नैजि गोजौ दंबावोसो आयौ मिथिया बोरै हानांगौ लोगो गेजेर नांबाय लोगोफोर गाखोनाया थांनो हागोन ना हाला मिथिला थाङासो होनबाय जा अन्थाइ सेरेब दंखायो लोगोफोर अन्थाइ सेरेब गारदेरला बायदोंबो बोरैबा गानानै अन्थाइ खुन्दा अखा हायैखाय सुस्र'वाखै
Tangshan. Maरै? Nuau Tangshan. N'आव थांसै? नों हाजो गाखोदोंना गाखोआखै? हाजो? Tangshan. गाखोदों? ओमफ्राय माथो थाबायनांदोंसो? Mana tabayu? माथो थाबायनांदोंसो नोङो? बोरै थांगोन नोंलाय? थाम ओरैसो लामाया ओरैसो औ फैदो माबायदि मोनदों बावखुंग्रि हाजोआव फैनानै ओरै फै मोजां मोनदोंना मोनाखै मोजां मोनदों बरिया माथो हाग्राजों फैदों फैदो Ya, garis lampiasi. फुगोर Ya, gila. Ada bayu. गारिखौ हाग्रा बारियाव फानहरबाय बाबायानो लांफैयाखैना जोंखौ मामि न'आव थांनानै थिगसि लागायहैगोन मिथिबाय फैदो थांसै लोगोफोरजों न'आवहाय नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट खालामना होदो आरो लोगोसे आंनि चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय लोगोफोर मामि थांसै लोगोफोर बाय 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 Bye. Ana dulu bola istilah Saya dulu. 哎呦我的妈！ Iya. AK-47 jawab nih logofer